खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे गोजोनथाव रादाब खोन्थाहरनो सानदों। ओरैनोथ' नोंथांमोननिसिम दा बावैसो अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरदों नङा होमबा? निश्चय नोंथांमोना सोरबा मोननो हाबाय जानो हागौ, नोंथांमोना सोरबा दाबो मोनाखै जानो हागौ। दा जिखियानो जामानो नोंथांमोना दिनैनि गेजेरावनो अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हागोन। दा मा गोजोनथाव रादाब फैदों आं बेखौनो नोंथांमोननिसिम गिबियावनो बुंहरग्रोनोसै। दा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि जोहै खेबसेयावनो 8000 गाहाम 10000 गाहाम नोंथांमोना फैसाखौ लानो हागोन जाहैबाय। नोंथांमोना थिगखौनो खोनादों जानो हागौ। अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना खेबसेयावनो एकबारावनो नोंथांमोना 10000 8000 5000 नोंथांनो बेसेबां नांगौ बेबादि नोंथांमोना फैसाखौ लानो हागोन अरुणोदय स्किमनि जोहै। दा बेनिफ्राय आरोबाव मोनसे जोंहा गोजोनथाव रादाब। दा बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय जे नोंथांमोना न'खरसेयाव सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन। दा बेनिखायनो आं बेखौबो नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरनो सानदों। जेनेबा न'खरसेयाव सोरबादिया नोंथांमोना सानै मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होदों दा बावैसो। आरो बेजों लोगोसेनो आरोबाव जोंहा मोनसे गोजोनथाव रादाबा दंबावो। दा बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय नोंथांमोना जायफोर अरुणोदय स्किमनि जोहै फैसा मोननो हागासिनो दङ एबा मुलाम्फा नोंथांमोना मोननो हागासिनो दङ, नोंथांमोना बेंकनिफ्रायबो लन लानो हागोन जाहैबाय। दा बेनिखायनो माबादि लन बियो आं बेखौबो नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना अरुणोदय स्किमनि माखासे गोजोनथाव रादाबखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो। आरोबाव नोंथांमोननिसिम बेखौनो बुंग्रोनांगोन जे अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना गोबां मोजां खाबु मोनलांनो थांगासिनो दङ। दा फैसायाबो बारायनो थांगासिनो दङ। दा बिनि बागैबो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनो थाग्रोबाय दे। नोंथांमोना गोबाङानो भिडिअखौथ' नायो, नाथायबा नोंथांमोना दाबो गोबां मानसिफ्रानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायाखै आरो। दा बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोननिसिम नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालाय होननानै, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। दानिया नोंथांमोननिसिम नैबे फैसा सोनायनि बागैनो माखासे बाथ्राखौ बुंहरग्रोनो सानदों। नोंथांमोना माने गोबाङानो फैसाखौ मोननो हायाखै बायदि होननानै कमेन्ट खालामगासिनो दं नालाय। दा नोंथांमोना जेबो टेनसन लाथ'नो नाङा दे। जेनेबा फैसाखौथ' जोंहा दहाय 12:30 जाबायमोन खोमा फैसा सोहरनाया। दा बेवहाय गोबांनियानो प्रसेसिं लायो, एसे जोंहा सम लायो। दा बेनिखायनो सोरबा नोंथांमोना दायो फैसाखौ मोनग्रोनो हाबाय, सोरबा दाबो नोंथांमोना मोननो हायाखै। दा जेखियानो जामानो नोंथांमोना दिनैनि बिथोरावनो एबा 24 घन्टानि बिथोरावनो नैबे अरुणोदय स्किमनि नैबे 1100 फैसाखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टाव मोनजोबनो हागोनखौ आसाखौ लानो हागोन। जुदि साननै सानथामसोनि उनावबाबो नोंनि बे बेंक एकाउन्टाव फैसाया हाबाबा नोंथांमोना आंनिसिम SMS खालामहरबानो जाबाय। इन्स्टाग्रामाव नोंथांमोना DM खालामहरबानो जाबाय। इन्स्टाग्रामनि लिंकखौ आं नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो कमेन्ट बक्सआव होनानै दोनदों। नोंथांमोना आंनिसिम इन्स्टाग्रामाव माने कमेन्ट खालामनानै एबा SMS नोंथांमोना हरबानो जाबाय। आं नोंथांमोननिसिम रिप्लाइ हरगोन। माखासे बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जागोन। दा बेथ' जाहैबाय फैसा सोनाया। दा बिनिफ्राय फैदो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माबोरै खेबसेयावनो 8000 गाहाम 10000 गाहाम नोंथांमोना मोननो हागोन। 10000नि बाराबो नोंथांमोना लानो हाबावगोनसो। 15000 नोंथांमोना बेबायदि खेबसेयावनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ लानो हागोन जाहैबाय। दा बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिना लादो। जेनेबा फैसाखौथ' मालाबा नांब्रबगौ जायो नङा होमबा? न'खराव लोमजायो साजायो बायदि जोंहा प्रब्लेम जानानै फैयो। सोरनाबा मालाबा स्कुलनि एडमिसन खालामनांगौ जायो, माने कलेजनि एडमिसननि थाखाय नांब्रबगौ जायो। दा बेवहाय फैसा गैथारा जायोबा नोंथांमोना मा खालामनो हागोन? अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना खेबसेनो अरुणोदय स्किमनिफ्राय नोंथांमोना जेसेबां नांगौ, जेरै 5000 जा इसेबां बुरजाथ' मोननाय नङा। खेबसेनो नोङो 5000 नांगौ ना 8000 नांगौ ना 10000 नांगौ, दा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ लानो हागोन जाहैबाय। दा बेबादि लायोबा ओरै खालामसिगोन आरो, जेनेबा नोङो 10000 फैसाखौ लाबाय। दा बेबायदि 10000 लायोबा नोङो बेसेबां माननिसिम 10000 जागौमोन, दा बेखौ मानखौ हिसाब खालामनानै नोंथांमोननिसिम हरसिगोन। दा नोङो आगामि माननिखौ नोङो माने अरुणोदय स्किमनि फैसाखौ लानाय जासिगोन नालाय। जेनेबा नोङो खेबसेनो 10 मासनि अरुणोदय स्किमनिखौ फैसाखौ लाबाय। दा अब्ला नोङो बेसेबां मोननो हागोन? 10 मासनिखौ जेनेबा 1250 थाखा बा, दा बिनिफ्राय 10 मासबा नोङो बेसेबां मोननो हागोन? 12500 नोंथाङा खेबसेनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ लानो हागोन जाहैबाय। दा बिनिफ्राय 10 मासा जोबखांनायनि उनावसो नोंथाङा अरुणोदय स्किमनि फैसाखौ आरोबाव मोनफिननो हासिगोन आरो बेबादिनो 1250 थाखा फैसाखौ। दा बेबादि होनानै जोंनि नैबे चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट दायो खालामना होबाय। दा नोंथांमोना निस्सय बुजिना मोननो हाबाय जानो हागौ। जेनेबा नोङो मालाबा फैसा नांब्रबगौ जायोबा
सोरनावबा नोङो दाहार दुहार लानानैबाबो नों कलेजनि एडमिसनानो जा गथ'फोरनि माबा मोनसे खामानिनि थाखायानो जा न'खराव सोरबा लोमजायो साजायोबा फैसा नांब्रबगौ बेबादि जायो नङा होमबा सोरनावबा दाहार दुहार लास्लायस्लाय माने चिफ मिनिस्टार बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों आरो अरुण'दय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना अरुण'दय स्किमनिफ्रायनो नोंथांमोना खेबसेनो हायोबा 5,000 10,000सिम एबा 15,000सिम नोंथांमोना फैसाखौ लानो हागोन जाहैबाय जाहाथे नोंथांमोना रावबो माने मालायनिफ्राय दाहार लानांगौ गोनांथि जाया दा बिनि थाखाय बेबायदि सुबिदाखौ खालामना होगोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होबाय दा बे बाथ्राखौ नोंथांमोना निस्सय मोजाङै बुजिना मोननो हाबाय जानो हागौ आं नोंथांमोननिसिम एसे आरो मोजाङै खोन्थाहरनो सानबावदों बेखौ जेनेबा नोंथांमोननो दायो फैसा नांब्रबगौ जाबाय माबा मोनसे जाहोननि थाखाय आरो दा जिखियानो जायामोन बे जाहोना नोंथांमोना अरुण'दय स्किमनि जोहै फैसाखौ लानो सानबाय 12,500 नोंथांमोननो नांगौ जाबाय जेनेबा हमनानै लाबाय 10,000 हमनानै लाबाय दा नोङो बे 10,000 फैसा बेसेबां माननि थाखाय जागोन बेखौ हिसाब खालामनानै नोंथांमोननिसिम फैसाखौ होनाय जासिगोन 8 मास दा नोङो 10,000 फैसाखौ लाखायोबा 8 मासनि उनावसो नोंथांमोना अरुण'दय स्किमनि फैसाखौ मोनफिननो हासिगोन मानो होनोबा नोङो खेबसेयावनो अरुण'दय स्किमनि फैसाखौ बुरजा लाबाय नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना बे मासा जोबखांनायनि उनावसो अरुण'दय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन दा नोंथांमोननि गोसो आरो नोङो 5,000 नांगौबा नोङो 5,000 बाबो मोनगोन नोङो 4,000 नांगौबा 4,000 बाबो मोनगोन आरो नोङो बेसेबां नांब्रबगौ जायो नोङो अरुण'दय स्किमनि जोहै फैसाखौ मोननो हागोन निस्सय नोंथांमोना दायो गासिबो बुजिनानै मोनजोबनो हाबाय जानो हागौ दानिया खोनासंनानै लादो नैबे न'खरसेयाव सानै मानसिफ्रा सोरबादिया मोनगोन अरुण'दय स्किमनि फैसाखौ दा चिफ मिनिस्टार बिथाङा बे बाथ्राखौ सिगांनिफ्रायबो बुंबाय थादोंमोन आरो बिथाङा दिनैबो बेखौ नोंथांमोननिसिम बुंदों आरो जेनेबा न'खरसेयाव सोरहाबा न'खरा माने बिखुनजोआल' मोनो बिहामजोआ मोना मानो होनोबा रेशन कार्डआ मोनसेल' थायोबाथ' मोनसेल' रेशन कार्डनि जै सासेल' मानसिया मुलाम्फाखौ मोनो नङा होमबा दा बेनिखायनो जाहाथे न'खरसेयाव बिहामजो एबा बिखुनजो बेबादि दङबा बिखुनजोआबो जाहाथे अरुण'दय स्किमनि थाखाय फैसाखौ मोननो हायो आरो बिहामजोआबो जाहाथे माने अरुण'दय स्किमनि फैसाखौ मोननो हायो दा बिनि थाखायबो बिथांमोना दायो माखासे खामानिखौ मावना होनो थाखाय नोंथांमोननिसिम दायो रायदायखौ खालामना होनाय जाबाय माने रेशन कार्डखौ नोंथांमोना दानखावनो हासिगोन आरो एसे उनाव दा जोंहा बे कालार बायदि जोंहा जेबो होआखै डेटफोरखौ बिथाङा एनाउन्समेन्ट जेबोथ' खालामनो होआखै नाथायबा नोंथांमोननिसिम बेखौ बुंखाबाय आरो न'खराव बिहामजो बिखुनजो बेबादि दङबा नाथायबा न'खराव सोरबा सासेल' मोनोबा बिखुनजोआनो जा बिहामजोआनो जा सासेल' मोनगासिनो दङबा दा सानैनोबो नोंथांमोननिसिम अरुण'दय स्किमनि मुलाम्फाखौ दायो होसिगोन जाहैबाय एसे उननिफ्राय मालानिफ्राय होगोन बिनि बागैथ' बिथां बाथ्राखौ बुङाखै नाथायबा नोंथांमोननिसिम होगोन जाहैबाय बिखुनजोआबो बिहामजोआबो एबारनिफ्राय अरुण'दय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन जाहैबाय नोंथांमोना जुदि एलिजिबोलबा नोंथांमोना मोननो हागोन जाहैबाय दा बेबो जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेजों लोगोसेनो आरोबाव जोंहा मोनसे गोजोनथाव रादाब दंबावो दा बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय नोंथांमोना अरुण'दय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना बेंकनिफ्रायबो लन लानो हागोन जाहैबाय दा बे बेंकनि लनाबो ओरैबायदि आरो जेनेबा नोंथांमोना अरुण'दय स्किमनि जैथ' मासै मास 1250 थाखा फैसा मोनगोन नङा होमबा दा बे 1250 थाखानिफ्रायनो नोंथांमोना दानहोनो हागोन जाहैबाय बेंकनिफ्राय नोङो लन लायोबा हमनानै लाबाय नोङो 10,000 जा 15,000 जा ना जेसेबांखिनि नोङो फैसाया लन लाया मानो जेनेबा हमनानै लाबाय 20,000 नोङो अरुण'दय स्किमनि जोहै लन लाबाय आरो बेंकनिफ्राय दा अब्ला मा खालामगोन नोङो अरुण'दय स्किमनि जोहै मासै मास फैसा मोना होमबा दा बे अरुण'दय स्किमनि फैसानिफ्रायनो माने नोंथांमोना लननि फैसाखौ दानहोनो हागोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना खोनानानै मोजां मोनदों जानो हागौ ओरैनोथ' बेसेबां बुरजा सुद जानो 20,000नियालाय 20,000 नोङो लन लायोबा बेंकनिफ्राय बे सुदाथ' जोबोद खम जाखागोनखा दा बिनिखायनो नोंथांमोना बेबादिबो लन लानो हागोन जाहैबाय डाइरेक्ट नोंनि बे बेंक एकाउन्टनिफ्रायनो दानलांखासिगोन आरो अरुण'दय स्किमनि फैसाया नोंनिया माने एसे जेनेबा 1250 थाखायाव 20,000 लायोबाथ' सुदा बेसेबां जागोन जोबोद खम जागोन नङा होमबा बोसोरसेफोरनि लाबाबो सुदा जोबोद खमानो जागोन दा बेनिखायनो बेबादिनो दानसिगोन आरो 1250 थाखाया नोङो नोंनि बे एकाउन्टाव सोआलासिनो एसे माने सोखासिगोन बेंकआव डाइरेक्ट बेखौ हरखासिगोन जाहैबाय लननि फैसाखौ बेंकनिसिम डाइरेक्ट हरखासिगोन जाहैबाय दा बेबादिबो जोंहा खालामना होगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होनाय जाबाय दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां मुलाम्फा फैगासिनो दङ आरो नैबे अरुण'दय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोननि थाखाय जोबोद माने मोजां स्किमा ओंखारना जोंहा फैगासिनो दङ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननिया दायो आधार कार्डजों बेंक एकाउन्टआ लिंक जायाखैबा दा नोंथांमोनाथ' अरुण'दय स्किमनि फैसाखौ मोननो हाला नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना मा खालाम गोख्रैनो गावबागावनि बेंकआव थांनानै बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना थांनानै आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लाहैथारबानो जाबाय चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामना होदों दिनैसिमबो जोंहा जेबो माने लास्ट डेटआ जोबाखै जाहैबाय दाबो नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लायोबा बे आगस्ट मासावनो नोंथांमोननिसिम अरुण'दय स्किमनि फैसाखौ सोना होबावगोन
जाहैबाय जेनेबा जायफोर नोंथांमोना दिनै अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायासै बेंक एकाउन्टआ आदारजों लिंक गैयिनि थाखायनो दा बिनिफ्राय नोङो जुदि गाबोननो एबा समफोरनो थाबैनो नोङो गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लाहैयोबा एबा लिंकआ नोंनिया जायोबा अब्ला नोंथांमोना बे आगस्ट मासावनो माने लिंक जानाय लोगो लोगो अरुणोदय स्किमनि 1100 फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय दा बे बाथ्राखौ जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होदों दा बिनिखायनो आंनि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायनाय दे नोंथांमोना जाहाथे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोनबाय थानो हायो दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि जोहै जेसांखिनि गोदान जोंहा दायो स्किम ओंखारना फैनो थांगासिनो दङ दा बेफोर स्किमनि नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हायो बिनि थाखाय अरुणोदयनि खामानिखौ मावनानै लाजोबथारबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना रावबो ओरैनो माने मुलाम्फाखौ मोनै जानानै थाया आरो बिनिफ्राय जुदि नोंथांमोना साननै सानथामनि उनावबाबो नोंनि बे बेंक एकाउन्टआव अरुणोदय स्किमनि फैसाया हाबफैयाबा गावबागावनि ब्लक अफिसाव नोंथांमोना थांनानै नोंथांमोना बुंहैबानो जाबाय खबर लाहैबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो मोनफ्रोमबो समस्थियाव माने सासे अरुणोदयनि सारथि होननाय माने बेबायदि एपइन्टमेन्ट खालामसिगोन जाहैबाय मोनसे समस्थियाव सासे सारथि अरुणोदयनि थाखाय सारथि सासे मानसिखौ एपइन्टमेन्ट खालामनाय जासिगोन जेराव नोंथांमोना थांनानै फुरा खामानिखौनो मावहैजोबनो हागोन जाहैबाय अरुणोदयनि फैसा हाबाबाबो मायाबा मोनसे नोंनिया बेंकआव केवाइसि गोनांगौबाबो गासिबो खामानिनि खबरखौनो नोंथांमोना बे सारथि अरुणोदयनि सारथि दा बिथांनिसिम थांनानै नोंथांमोना मावहैनो हागोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्टखौ खालामना होनाय जाबाय दा बिनि कन्टेक्ट नाम्बार गासिखौबो बिथांमोना होजोबगोन नाथायबा दिनैसिमबो एपइन्टमेन्ट खालामनायाथ' जाथ'वाखै नोंथांमोना एसे नेनो नांगोन दा बिनिफ्राय गोबांनो नोंथांमोना बुंहरदों सिगाङाव जा मार्चनि 20 तारिखआव अरुणोदय स्किमनि जोहै 9000 फैसाखौ सोना होदोंमोन जायफोर बिथांमोना मोनाखै दा बिथांमोननिसिम सोना होबावगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होदोंमोन नङा होमबा इलेक्सननि समाव दा बिनि बागै चिफ मिनिस्टार बिथाङा दायो जेबो बाथ्राखौ बुंफिनासै दा आं आरो बेखौ सानखादों नोंथांमोननिसिम बे 9000 फैसाखौथ' सोना हरगोना जोबोद आसा खमसै इलेक्सननि समाव ओरैनो गरम बर्डनि थाखाय नोंथांमोननिसिम बेखौ बाथ्राखौ बुंलाबायदोंमोनबो जानो हागौ दा नाथायबा जेबो माने दायो खबर गैला दे माने दिनै बिथाङा जा स्पिच होदोंमोन अरुणोदय स्किमनि फैसा सोहरनाय समाव दा बेहायथ' जेबो बिथाङा मेनसनखौनो खालामासै आरो अरुणोदय स्किमनि जोहै 9000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरफिनसै जायफोर नोंथांमोना मोननो हायासै थांनाय मार्चनि 20 तारिखआव दा बेखौ सोना हरफिनगोन होननानै जेबो बिथाङा एनाउन्समेन्टखौनो खालामना होनाय जाखायासै दा बेखौ नोजोर बोयोबा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि जायफोर 9000 फैसाखौ मोननो हायासै दा नोंथांमोना मोननोखौनो हानाय नंला बादि बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय दा नैबे मोनसेखौसो आं जोबोद मोजां मोनदों आरो जेनेबा अरुणोदय स्किमनि जोहै जायफोर मुलाम्फा नोंथांमोना मोननो हागासिनो दङ एबा बेनिफिसियाल लिस्टआव नोंथांमोननि नामा दङ फैसा नांब्रबगौ जायोबा एबा बिपद आफोदनि समाव एबा माबा मोनसे खामानिनि समाव जोंथ' दाहार दुहार बेबायदि लानाय जोंना एसे नेमा दंखायो नङा होमबा एसे फैसा नांगौ जायोबानो सोरनावबा सुदनि लाहैलाबायो माइनि जों लाहैलाबायो 5000 10000 बेबायदि लालाबायो नङा होमबा दा बेबायदि लानाया जोंनिया एसे खमायगोन बायदिखौ आं मोनदों जुदि अरुणोदय स्किमनि जोहै जों बेबायदि एडभान्सै अरुणोदय स्किमनि फैसाखौ 5000आनो जा 2000आनो जा 6000आनो जा 10000आनो जा 15000आनो जा बेबायदि जोङो लानो हायोबाथ' जोबोद जोंनि थाखाय मदद गोनां जागोन आरो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बे आपडेटआ बेखिनियानोमोन नोंथांमोना निस्सय गासिबो आं बाथ्रा बुंहरनायखौ नोंथांमोना बुजिना मोनजोब्बाय जानो हागौ बांसिनथ' माने बिमाफ्रासो मोनखायो नङा होमबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ हाबा जायै बिनिफ्राय रान्दि डिभर्स सेपारेट जानाय दिव्यांजन दा बिथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हायो दा बिथांमोननि थाखायथ' जोबोद माने मुलाम्फा गोनां जागोन होननानै आं बेखौ बुंनो थाङो जुदि बेबायदि खेबसेनो 8000 10000 बेबायदि नोंथांमोना फैसाखौ लानो हायोबा दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव आरोबाव मोजाङै खोन्थाहरनाय जागोन मानो होनोबा दायो बे स्किमखौ जोंहा लन्च खालामनाय जाथ'वाखै एसे उनावसो बिथांमोना लन्चखौ खालामगोन दा बेनिखायनो मास मोननैखौथ' नोंथांमोना नेनांगोन आं बेखौ सानो दा बेखिनियाव नोंथांमोना दानिया बयबो भिडिअखौ मोजाङै कमेन्ट खालामनानै आंनिसिम खोन्थाहरदो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव अरुणोदय स्किमनि दा बावैसो जा सोना हरदों 1100 फैसा दा बियो हाबगोन ना हाबाखै बेखौ कमेन्ट खालामना नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो माबाफोर प्रब्लेम जानानै दङबा बेखौबो नोंथांमोना खोन्थाहरलायबानो जाबाय जायफोर नोंथांमोना हाबदोंबा हाबदों नोंथांमोना लिरना होदो हाबदों होननानै कमेन्ट बक्सआव हाबाखैबा हाबाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय दानिया बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामनो हादो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो माखासे नैबे खौरांनि बागै मिथिना मोननो हायो दा बिनिफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय जाबाय दे जोबनायाव आं नोंथांमोननिसिम इसेबां मोजां स्किमफोरनि आपडेट लाबोयो नाथायबा दासिमबो माने मानसिफोर आरो खावसे दंबावो आरो नोंथां
नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै दा बेनिखायनो गासैखौबो आं खावलायदों अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला होननानै भिडिअखौ नायजेला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायदो आरो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों